हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर आं नोंथांमोननो जबनि आपडेट लाबोदों बेनो जाबाय ग्रेड 3 आरो 4 थागोन जेराव ड्राइभार स्टेनोग्राफार। ग्रेड पास जानाय लोगो लोगो ग्रेड 4 एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा डिग्री पास दं नोंथांमोना ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनो हागोन। दा लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आरो सोर एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर नोंथांमोना बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो। दा फैबाय जोङो ग्रेड 4 नि जबनि भेकेन्सियाव। दा बे भेकेन्सिया फैदोंमोन तिनसुकिया डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों जुडिसियेल अफिसनिफ्राय। दा बेखायनो जों बेयाव अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामना लानो हागोन। नाथाय बे एप्लाइया ग्रेड 4 आ अफलाइनसो जागोन। दा नोंथांमोना अफलाइनसो फर्म साबमिट खालामनांगौ आरो बे पस्टआव जायफ्रा ग्रेड 4 एप्लाइ खालामनो सानदों जायफ्रा 8 पास जाबाय बेनिफ्राय 10 पास जाबाय नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। अके थ' बेखायनो जोङो दानिया अफिसियेल नटिफिकेसन बेयाव डाउनलड खालामबाय। दानिया नोंथांमोना बेयाव नायदो अफिसियेल नटिफिकेसनाव। दा बे एप्लाइ अफलाइन जागोन नोंथांमोना डाइरेक्ट एनभेलपआव एप्लाइ खालामनांगोन आरो फिलआप खालामनानै। दा ड्राइभार पस्ट दङ सासे आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों सेकेन्डआवबो सासे। दा बे पस्टआ आनरिजार्भ स्केल पेखौ नायना लादो 14,000 निफ्राय 60,500 प्लास ग्रेड पे थायो 5,200। दा सेकेन्ड पस्टआ कन्ट्रेक्ट जागोन। दा अफिस पियनाव दङ 3 नाम्बाराव दा 3 भेकेन्सिस बेनि गेजेराव नोंथांमोना एसटि नुनो मोनाखै फिनि थाखाय दा आनरिजार्भ एप्लाइ खालामनो हायो। बेनिफ्राय नाइट चौकीदारावबो दङ सासेल' दङ भेकेन्सिया बे जाबाय गासिबो कास्टना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। अके थ' लोगोफोर भेकेन्सिया जोबोर खम मानोना बे आफार आसामनि थाखाय फैनाय अब्लाबो बयबो एप्लाइ खालामनो हायो। बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 45 इयार्स जोंनि एसटिफ्रा एप्लाइआ अफलाइन जागोन आरो फरायनाया 8 पासनिफ्राय आप टु 10 पाससिम एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय डिग्री आरो HS पासआ बे पस्टआव एप्लाइ खालामनो हाया। दा गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन। बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांखाथारगौ गासैबो जबाव आसामनियाव। थ' बेखायनो जायफ्रा खालामाखै अनलाइन एप्लाइ खालाम सानसे साननैयाव मोनो। थ' बेनिफ्राय लोगोफोर एप्लाइनि लास्ट डेटआ जानुवारि 4 सिम थागोन। नोंथांमोना जानुवारि 4 सिम एप्लाइ खालामनो हागोन। एग्जाम जाया डाइरेक्ट इन्टारभिउ लागोन पार्सनेल इन्टारभिउ बेनिफ्राय भाइभा नोंथांमोनखौ लानाय जागोन स्किल टेस्ट नायनाय जागोन। दा जायफ्रा पास जायो नोंथांमोननि साख्रिया लोगो लोगो जागोन आरो बे पस्टआव ग्रेड 4 आव। दा बेनिफ्राय टेनसन लानाङा भेकेन्सि खमबाबो नोंथांमोना हेल्थ डिपार्टमेन्टआव गोबां भेकेन्सि मोनदों। दा जेब्ला एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन अब्ला नोंथांमोना लोगो लोगो आपडेट मोनगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। बेखायनो नोंथांमोना सम सम नायबाय थाबानो जाबाय भिडिअसफोर अब्ला गासैबो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन। दानि लोगोफोर जों नायनोसै ग्रेड 3 लेभेलाव जेराव नोंथांमोना जायफोरा एलिजिबल जायो ग्रेड 3 पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि एप्लाइआ अनलाइन जागोन। दा ग्रेड 3 आ अनलाइन एप्लाइ जागोन। दा बेखायनो जों नायबाय दा बे भेकेन्सिया फैदोंमोन एपिएससिनिफ्राय फैदों नाथाय आसाम सेक्रेटारि अफिसाव ओंखारनाय भेकेन्सिया बाट एपिएससियावसो एप्लाइखौ खालामनांगौ जायो। दा बेखायनो नोंथांमोना बेयाव अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनो हागोन बेनिफ्रायनो एपिएससिनिफ्राय। दा फार्स्टआवनो दङ 15 डिसेम्बरनि आपडेट बेयाव नोंथांमोना क्लिक खालामदो। दा क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा अफिसियेल नटिफिकेसन बेनिफ्रायनो डाउनलड खालामनानै गासैबो जों डिटेल्सखौ नायनोसै। एप्लाइ लिंकखौ आं नोंथांमोननो होदों डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय। दानिया लोगोफोर बे भेकेन्सिया जाबाय ग्रेड 1। दा लोगोफोर नोंथांमोना बे पस्ट एप्लाइ खालामनो हागोन स्टेनोग्राफार ग्रेड 1 बेयाव नुनो मोनदों बे जाबाय सेक्रेटारि अफिसनिफ्राय फैनाय आसाम गुवाहाटीनिफ्राय। लास्ट डेट 16 जानुवारि एप्लाइ सोलिगासिनो दङ। लोगोफोर फिसबो दङ फिस दाननाया 18 जानुवारिसिम थागोन। दा पस्टआ स्टेनोग्राफार ग्रेड 1 इंलिसनि थाखाय 34 भेकेन्सिस दङ आरो लोगोसे लेंगुवेजनि थाखाय 10 दङ। दानिया जोङो रिजार्भेसन नायनोसै कास्टआव बेसेबां दङ नोंथांमोना एसटिपिआव बेसेबां नुनो मोनदों। दा बेयाव हौवाफोर हिन्जावफोर गासैबो बे पस्टआव इलिजिबल जागोन जायफोरा फरायनाया गोरोबो। दा बिदिब्ला इंलिसाव दङ जोंनि एसटिफ्रा 4 दं हौवाफोरा हिन्जावफ्रा 1 दङ लेंगुवेजाव 1 दङ। बेनिफ्राय आनरिजार्भ नोंथांमोना मोनदों इलिजिबल जायोबा नाम्बार मोजां मोनोबा बेयावबो जबखौ मोननाय जायो। दा स्केल पेखौ नायनोसै लोगोफोर स्केल पेया जोबोर मोजां बे पस्टआ स्टेनोग्राफारा जोबोर बुरजा थायो। दा बिदिब्ला जों नायनोसै गाहायाव लोगोफोर स्केल पेखौ नोंथांमोना बेयाव गासैबो डिटेल्सखौ नायनोब्ला पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय। दा स्केल पेया 30,000 निफ्राय जागायनानै 1,10,000 आरो बेनिफ्राय ग्रेड पे थाबावो 13,300 नोंथांमोननो होनाय जागोन। बे पस्टआव स्केल टेस्टआ ओरैबायदि जायो 150 वर्ड्स लिरनांगोन पार मिनिटआव इंलिसनि सर्ट हेन्डजों बेनिफ्राय 120 बे लेंगुवेजाव आरो। दा नोंथांमोना बेखिनि लिरनांगोन स्केल टेस्टआव अब्लासो नोंथांमोना पास जागोन आरो। दा बेनिफ्राय फरायनाया बेयाव सिम्पल ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया ग्रेजुवेट जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन। दा नोंथांमोना माखासे जायफ्रा कचिं लानाय दङ थ' बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो। दा जायफ्रा ग्रेजुवेट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन बे पस्टआव बैसोआ 21 इयार्स गाहायसिनानो आरो गोजौसिना 45 इयार्ससिम जोंनि एसटिफ्रा एप्लाइ खालामनो हायो। दा लोगोफोर बेयाव जोंहा माखासे फिस थायो एप्लिकेसन फिस थायो।
बाट बारा नङा जोंनि स्टिफ्रा जोबोद खम जेरै 185.40 नाथाय जेनेरेला बारा जायो दा नोंथांमोना बेफोर माखासे फिसखौ होनांगोन आरो जायफ्रा BPL थ' नोंथांमोना माखासे बेयाव कनसिडार दङ जास्ट नोंथांमोना 35.40 पे खालामनांगोन माखासे टेक्सनि सायाव दा लोगोफोर बेनोसैमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव एप्लाइ लिंकखौ आं नोंथांमोना डिसक्रिप्सनाव होबाय चेक खालामदो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बेनिफ्रायनो लाफिननो हागोन